Hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। दायो गोदान बोसोर दिनै समबार बाराय आरोना दिनै 2024 नि 1 तारिख जालायबाय। नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार बयनिसिमबो। ओमफ्राय नोंथांमोनजों आङो फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना। जोंहा दिनै फारौ बेदर जागोन नालाय बेखौनो एसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नुजाफैलायबाय आङो लोगोफोर। नोंथांमोना बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांदे सनाबो। नै ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालामना हो आरोना, कमेन्ट खालामना हो। ओमफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअआव गोदानबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो अन्नानै। नै लोगोफोर नोंसिनो मोनसे बुस्थु देखायनो थांगासिनो आङो। जा फारौ बेदर जागोन आरोना दिनै हेपि निउ इयारनि। नै गां फुगासिनो दङ नै बे मासे, ओमफ्राय नैबाव मासे दंबावो नै मानै आरोना लोगोफोर। गां फुखाङाखै नै दाबो। नै लोगोफोर जोंहा बेदरखौ गोदाबाय दा नै फारौ बेदर जानोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर जोंहा फारौ बेदरखौ गोदाखांनानै लाबाय। दायो ओरै सामब्राम बानलु हाखावनानै लाबाय। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर देनो नागिरबाय बोराया संगोन आरोना लोगोफोर। नै साराय गरम खालामबाय, सामब्राम गुफुर देबाय नै दा। नै जोंना मुस्रालायाबो नै थबसि देना नायफैदों नै नाहरनाय होदों थबसि देनायखौ। सावगारिसो नांगौमोन सामब्राम सेरबाय लोगोफोर। मानैल' आरोना फारौ बेदरा ओमफ्राय एसे बुरजा ओंखारनांगौ जायो। मा नांगौ सोलाय खोन्थादे। दे नै दै हरबाय नै। दै होखांबाय लोगोफोर नै खोबथ'नोसै। नै लोगोफोर दहाय दै होनाया रानबाय नै दायो दै होफिनसै। हेपि निउ इयार गाइस बयनिसिमबो आंनिफ्राय। ओमफ्राय नै जोंहा हेपि निउ इयारनि दा बेदर जानाया बेनो आरोना लोगोफोर। ना दङ, नाजों टमेट'जों दंबावो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ एवबाय जाबायना। दे संनानै जाहोनायनि थाखाय थेंक इउ। होबाय नै हेपि निउ इयारनि उइस खालामहर आंनि लोगोफोरखौ, इउटुबनि लोगोफोरखौ। खुगा खुलायलायदों खुगानिफ्राय खुगा खुलायलायदों दे। Mana orang? Lajile. उइस खालामहरदोब्रा दे हेपि निउ इयारनि। Like satu kalam. Belok. बेल' दे उइस खालामहर दे। Mana mulai? Niar. Madini sini satu kalam. ओमफ्राय lagi. मालायलायनाय बिलाय Hasil orang saja. गावनाबो इउटुब दंफा ओमफ्राय Dong kah? नोंना मा नामलाय? मा नामलाय? SB Motivation. SD? SB Motivational. SBसो SB मटिभेसनारि। नै बिदिनो टमेट'जों ना मोनबाय बेबो। बेबो मोनबायानो लोगोफोर। साखिदो दे। दे साखिदो। साखिखाबाय। साखिखाबाय। नै मोनबाय लोगोफोर बेबो नै। मेजेम बिराद गबाय। फाइनाल लुक्स जाबाय लोगोफोर नै मोनबाय आरोना। मोनबाय। दे लांदो माबार। लांदो। बेदरखौनो जंफैबाय थाखादों बेयो माबा लांदो। नै लोगोफोर आंबो साखिनाय एसे बेदरखौ दा। नै लोगोफोर साखिनायसै आङो। बरिया टेस्टि जादों। मेजेमथारमोन ना गोथाव मिलौलायथारदों। गोथाव जानाय नालाय आलुआ। बरिया गोथाव ना? गोथावथार लोगोफोर दसे जाबावनोसै आं। बरिया टेस्टि। बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन।